जुलिनि उनाव फास्ट फुडनि मालिकआ सोरो गोरिया गंसेल' गिदिर दखान नुबाय आं बर'नि बर' बाजाराव नोंनिखौल' गिदिर दखान नुबाय बाखि दखाना फिसा गोजा मानो ट्राइ खालामाखै नाजानांगोन मानो होनबा नोंसोरनि बर' बाजारनि फुजायाव गिदिर दखान मोनसे गैया बर'नि सब गुबुन हारिनि गोजा बे आं बुंनाय राव नङा नोंसोरनो नुदों गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आं दिनै बर' बाजाराव लोक्षि फुजा नायनो फैदों मा गामिमोन बरगाव नाथसुपा बेनिफ्राय सारनिफ्राय गोबां आङो मदद मोनबाय हेल्प मोनबाय बेनिफ्राय सारजोंनो दिनै जोङो लोक्षि फुजा आइ माइनाव बर'नि ना आइ माइनाव लोक्षि फुजा जोङो दिनै सारजोंनो थांगोन आङो बेनिफ्राय जोङो सार सानैबो ब्लग बानायगोन जोबोर गोजोननाय मोनबाय सारादि आंखौ बेफोरबायदि हेल्प खालामदों बुंनो जेबो राव गैया सारा आंखौ बासायदो सार बहुत धन्यबाद आं गासै देरनानै जोंहा गिदिर मानसि जानांगौ दे बाबाया नोंसोरखौ लाना ओरैबायदि सिमां सुजुनाय दङ नोंखौ गिदिर अफिसार खालामनो दे आं मानसि बानायगोन आंखौ आइएस अफिसार बानायगोन आइएस अफिसार आइ बाबानि बाथ्राखौ लानांगोन दे जोंहा देरानि दे आइ बाबानि बाथ्राखौ लानांगोन फरायनांगोन दे बिसोरो रुपयि आरो सालबारिनि आलासि जानो फैदों जोंहानि आंनि हिनजाव इयो ओमफ्राय नै आंनि फिसाजो ओमफ्राय आंनि फिसाजोनि लोगो गासैबो अब्ला फेमिलियानो अब्ला जों गासैबो फुजायाव थांसै थाबायना बेबो नांबोयो गासैबो गासैबो गामिनि मोजां खबरा मोजां मोजां नांबाय बरिया नाला heavy kali kata heavy kan sana ya ini sana enggak enggak ada jeli jeli lah boleh kimia be boleh bisa deh Ang belum udah. Nama itu. Nah halus. Anda kata orang jaga nalai. Nusuk kena semua jangan jangan. Ang jaga nalai ang itu. Kerja mina bazar. Baru hingga pura bukan mana apa hai? Iya, baru dia. Enggak baru je. Baru dia banget. Acha. Apa ni sampai ni? Ganto dalam. Pemina bazar sih. Baik. Thank you. Rai dong nanya cakap. Lekam kombai. Napa di Solo dan dokana? Iya. Hah? Para mansigi ya. Moजां सोलियाखै सोलिनांगौ माथो गय सिगारेट गैया दङ मानोथो बाहेरायाव फानाखै मानोथो सिगारेटफोरखौ बाहेरायाव फानाखै नेवसिलाद' आच्छा बाहेरायाव नुबासो सेंग्राफोरा लोंफैगोन नंगौ नङा दे सोलिदोथ' थाब थुब 10 थाखा गुसु जालायबाय मा सेंग्राफोर जानो सेंग्राफोर सेंग्राफोर बेखौ जानो गोदैखौ जा जा खनना जालै माथो नांगौ जोंनो टाइम गैयाना जोंहा खननानै जा फैसा गोनां बायदि नुयोलै गैया जब आंबो दखानसो होयो दाना
आंबो दखानसो होयो मोजां सोलिदोंना सोलिदों बरिया बिब्दिनो होनांगौ दखान ना उन्दै उन्दै enggak बाबु मोना दखान होदों बरिया बोरै सोलिदों दखाना मोजाङै ना फिसा ओरैनोसै दा बोसोरै बिब्दिनो दखाना फिसा फिसा गिदिर होआ नोंसोरो गिदिर दखान होनो हाया साननो गोनां ना मालाय गुबुन हारिनि एक्सप'नि दखानफोरा गिदिर गिदिर जोंनिया बर'निया फिसा फिसा जायो आंथ' सानो जोंनि बर'फोरनि दखानखौ माने जोंनो गिदिर खालामना नांगौ जोंनो जानांगौ माने ना जों जाना होबासो बर'नि दखाना गिदिर जागोन दा नै मादै मोना फिसा फिसा दखान माने बे लाइनाव कमप्लिटलि माने जोंनि बर'नि दखाना फिसा गोजा बेनिफ्राय गुबुन हारिनि दखाना माने गिदिर गोजा गोबां साननो गोनां आरो ना बे मादै ना आच्छा बर'नि दखान माबायदि मादैमोन दखाना खबरा माबायदि नोंसोर दखान गिदिर खालामनो हाया आधा जोंसोना दे मोजां सोलिदोंना दखाना खेबसे मुथार गिदिर मोथां दखानखौ गिदिर होनांगोन ना गिदिर होनो हागोन ना दखानफोरा हानाय नङा बिराद दुखु नांथावलै जोंनिया साननो गोनां आरो ना जोंनि बर'नि जायगायाव बर'नि दखानासो फिसा गुबुन हारिनि दखाना गिदिर गोजा गोबां साननो गोनां भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनो हागोन माबायदि आदामोन फंबायमोन दखानफोरा मोजां ना नोंसोर लकेलनिनो दखाना माने फिसा फिसा जोंनि बर'फोरनिया माने गिदिर दखान रेस्टुरेन्ट माने गिदिर गैया बर'निया मोनसेबो बेवहाय ओरैनो सानब्रबना खालामो नालाय नोंसोर सानब्रबनानैसो खालामो ना माने राइटखौ लाया फार्स्टआवहाय राइटखौ लाया जास्ट ओरैनो फुजाजों दखान माबा मोनसे होनि बिदिनो आरो जेनेबा माने गिदिर बिजनेस होनो हायोब्ला गिदिर फैसा दङ दंना गैया दङ बेखौ सानाबाथ' मोजां दा जोंना माने बेनो आरो दा फेसिलिटिखौ बारा सानहरा जोङो दा जोंनि बर'नि जायगायावनो जोंनि बर'नि दखानासो फिसा नाथाय गुबुन हारियासो फैसाखौ लाजोबनो थांसिगोन बे रेस्टुरेन्टआथ' कमप्लिट गुबुन हारि गोजा अब्ला रेस्टुरेन्टआव जिरायनो माबायानो गैया जायगायानो गैया अब्ला जोंनि बर'नियाव नायजाग्रायानो गैबावा नङा ना जोंबो नाजानांगोन ना गिदिर होनो गुबुन हारिखौ नायनानै जों बर'आ बिजनेसखौ माने बिजनेसनि बागै सोलोंनो सिगाङाव लागोनथाय बहुद माबा मावनांगौ माने ओमफ्राय सारा माब्रै आं मोजां जेबो नङा आं भिडिअ बानायगासिनो दे जेबो साननाङा भिडिअ थांसैथ' लासै लासै बेदर माबायदि मादै खबरा दखाना माबायदि सोलिदों दखाना आरो मा बुंबावनो हा जोंनि बर' बाजारनि दखाना बारा मोजां नङा मानो मोजां नङा मालाय गुबुन हारिनि दखाना एफा गिदिर गिदिर जों बर'आ मानो गिदिर होनो हाया बेनिबो बाथ्रा दं होननांसिगोन गोबां बाथ्रा दं ना दखान होखाबाय थायो दखान होखाबाय थायो होमबा नोंसोर मानो गिदिर बानायाखै दखानखौ एसे नाजानांगोन बानायबाय आरो नाजानांगोन नुदोंना मालाय बैसोनि दखानफोरा बेसे समायना समायना बेसे मानसि जिरायनो जायगायानो गैया बिसोरनियाव होमबा नोंसोरबो जायगानिखा ना मादै जों जायगानिखा मोजां जायगाखौ ला नोंसोरबो मोजां दखान नंगौ नङा खस्थ' खालामदो फिसायावबो खस्थ' गिदिरावबो खस्थ' खिन्थु फैसाया गिदिराव बुरजा नंगौ ना गिदिराव बुरजा ना फैसाया होमब्ला जोंबो नाजानांगोन बर'आबो मादै साम'बो मोनो फट' लानो लानो दे बेयावनो जागोन फट'आ मोजां दे मोजां मोजां फैदो दखान होखाबाय थायो ना फुजायावल' होयो गिदिर दखान होनो नाजाया लासै लासैनो ना वेलकाम मोजां ना जुलिनि उनाव फास्ट फुडनि मालिकआ सोरो बिगोमाया जुलिनि उनाव फास्ट फुडआ नोंनो बिगोमाया र' जुलिनि उनाव फास्ट फुड गुड बर'नि दखाना गंसेल' गिदिर गरिया गंसेल' गिदिर दखान नुबाय आं बर'नि बर' बाजाराव नोंनिखौल' गिदिर दखान नुबाय बाखि दखाना फिसा गोजा ना बेफोरबायदिसो जानांगौ बेनो दिसिया
गोदोनिफ्रायनो दखान होखाबाय थायो बारा बोसोरनैसोल' जाबाय बोसोरनैसोल' बरिया मानो होनबा नोंसोरनि बर' बाजाराव बर'नि दखाना गिदिर गैया गासैबो गुबुननि आरो जिरायनाय जायगायानो गैया बर'निया फिसा फिसा गंसेल' टेबोल गोजा दा नोंनिल' गंसे गिदिर दखान होबाय आरो गिदिर खालामनांगौ ना आरो ट्राय खालामबाव गिदिर दखान होब्ला अब्लासो नोंखौ नुनानै गुबुन बर'आबो सोलोंबावगोन ना मानो होनब्ला गुबुनासो फैसा लांजोबदो खामायनानै नंगौ नङा नों गिदिर दखान होयोब्ला बर'आनो जागोन नंगौ नङा ट्राय खालाम बिजनेसनि सेबां बर'बो फैसा गैया जोंनि दरमाया फात्ता मोना नोंसोरनि बिजनेसजों अब्ला मोजां बिजनेस खालाम ना गिदिर खालाम बिजनेस खालामनांगौ गुबुन हारिफोर बायदि ना गिदिर जानांगौ दखाना गंसेल' दखान गिदिर नुबाय गोजोननाय थाबाय दे दिनै इसोराव जा लोगो नायनो लुगैदोंमोन बेखौ दिनै नुबाय इसोरा दे बिमा लोखि दिबाय दिनै दर्शन खालामबाय धन्यबाद आलो गोजोननाय थादोंसै रायजोनि थाखाय मोजां मावदों नोंसिनाव मा मोनो दावदै सब आलु सब बे मा दाम बेलाय 10 थाखा बोराय गेदेरफोर बरिया गुड सानैबो माने न'निजो आरो ना बरिया अनलायलायनानै बेफोरबायदिनो दखान होनांगौ दखानखौ माने गिदिर बानायबावाखै एबारसो फार्स्ट नालाय सोलोंदों ना फार्स्ट बरिया फैगोन बोसोराव दखानखौ गिदिर दे फिसा नाङा मालाय गुबुन हारिनि दखाना गिदिर गोजा जोंनि बर'निखौ नोंसोर नायनाय लामा सेराव फिसा ना मोजां दखान गिदिर साख्रिनिख्रुइ बांसिन फैसा दङ दखानाव ना लाजिनाङा खोनाबाय दिनैनि दिनाव लाजिबा जाला गुबुन हारिनि दखानखौ बेसेबां गिदिर फैगोन बोसोराव नोंसोरबो 6 मान्थ आगोलनिफ्रायनो नाजाखाना मोजां गिदिर दखान देग्लायसो फार्स्ट टाइम होदों नामा एबारसो फार्स्ट टाइम दासो सोलोंदो नोंसोर माने गिदिर दखान होआखै फैगोन गिदिर दखान होदो मालाय गुबुन हारिनिखौ नुदोंना नुवाखै नुदोंना लाजिनाङा मानो लाजिदों आंखौ लाजिदों नामा सोलोंदो सोलों बेफोरावसो बांसिन फैसा दं फुङाव सहर फिथा फाननाय फुलुरि फाननाय सानफ्राव पर'था फाननाय नङा जों बर'फोरासो होनांगौ ना मोजां दखान होदो फैगोन बोसोराव मोजां सेल जायोना माने गिदिर दखान होनो मानो ट्राय खालामाखै नाजानांगोन ना मानो होनबा नोंसोरनि बर' बाजारनि फुजायाव गिदिर दखान मोनसे गैया बर'नि सब गुबुन हारिनि गोजा बे आं बुंनाय राव नङा नोंसोरनो नुदों गुबुन हारिनि गोजा अब्ला गिदिर जायगाखौ गिदिरखौ जोंनोसो लाग्रोनांगौ बर'आसो गुबुन हारिया लांबाय बर'आ माने बिजनेस खालामदों नाथाय फिसा गोजा बिदिनो जों बोरै आवगायनो गय दखान गोजा बर'आ मानो बर'निया दखाना गिदिर जानांगौ ना बर'निया गेदेर जानांगौमोनथ' आरो ओमफ्राय दा जोंना बाङालि आरो मारवालिफोरनियासो गेदेर गोजा थारमाने रांखान्थियाव जोंनि बर'फोरा एसे लोरबां जाना दङ बिजनेसाव गोबां लोरबां जाना दङ ना बिजनेसाव लोरबां जाना दं लेपटलानो जा बेबो बाबु ना गारिया गाज्रि जानानै नोंनि दखाना मादै दखाना बोरै बोरै सोलिदों आं दखान गेजेरावनो सोलिदों ना ला जल्दी ला ada bubur ini hah bubur ini ya Sini. Sore jasa. Berat uhi borwa.
Boroa birat weak. Gugun hari ya. Area ngomong ya. Nah area yang Sedang bukan kurang mana gugun hari na gidir juga. Pas food level Boroa gua. Ya. Anda Area itu ngomong. Boroa gua itu kan. Boroa apa? Mana itu nang gula? Mana itu itu? Ada nang ko video ko. Bumi sini sana. Oh. Ada apa sih problem dia? Ada apa sih problem dia? Oke. Siapa nungangan? Nanti sumber ada. Mana itu teman ada? Ya. Apa sih? Apa sih kita kayak hinja menerima bodo kan ada? Anda apa sih? Anda apa sih? Anda pura ada musik sengra. Munyal tu sengra. Kalau ada apa sakala? Apa sakala? Bukan apa di sini ada. Ada. Betul apa? Oh. Belum. Lagi.